Hello guys, good morning and welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअआव गासैखौबो बरायनाय जाबाय। नै दिनै आदा आजो आंजों माने बिसोरना सारियालियाव थांनो ओंखारगासिनो आरोना। मानो थांनो होनबाथाय जोंहा आयं सासे थैदों माने बेनि थाखायनो ओमफ्राय दा सारादु दोङो जा खारजो दोङो ओमफ्राय बेनि थाखायनो जा थांनो ओंखारदों आरो। अलरेडि आइ बाबाया गुवाहाटीनिफ्राय थांखाबाय ओजा ओमफ्राय आङो दासो थांगासिनो। दा फुंनि 6टा जाबाय ओमफ्राय ट्रेन नेनोसै 7:30 ट्रेन फैयो ओमफ्राय ट्रेनजों गाखोनानै थांसै ओमफ्राय दा 1टासोआव मोनहैगोन। नैबे फुंनि सम मा बुलै माबा कुहुवा सबथिं माने सान ओंखारबाय होमबाबो खाराखै माने। दा लोगोफोरजों गारिखौ नेगासिनो आरोना गारियानो फैयाखै आरो इथिंनिफ्रायबो गारियानो फैयाखै ओमफ्राय अट' मोनसे फैदो अट' थांनो थानाय नङाथाय। अट'खौ मोनबाय आरो ना अट' गाखोबाय आरो दा अट'जों थांगासिनो आरोना लोगोफोर पुरा नुवानो लामाखौनो आरो बिराद थान्दा जादों। स्टेसन मोनफैबाय आरोना नैनो जोंनि सिमेन्ट सापरि स्टेसन रब्लार जादों आंनि दिनै साफानो। नैबे सिमेन्ट सापरि स्टेसन ओमफ्राय टिकेट दानबाय आदाया ओमफ्राय टिकेट दानबाय नालाय आदा स्टेसनाव थाबाय ओमफ्राय आं दा थांबाय थानोसै। टिकेट दानखांबाय थांसै दा ट्रेन मोनजा फैबायानो नै ओमफ्राय जोंना इथिं नङा इथिं थांबासो जोंनि नै आदाया ट्रेनखौ मोनबाय आरोना ट्रेनखौ गाखोबाय मानसिफोरा बिराद भिर बे सिट मोनदिया माने ओंखायनो दा जिरायना लाबाय दरजायावनो थांसै दा। Side. Finally guys, dah Biswanath Sariali stesen mobil na, sampai dah nanti ayam mau bikin kita media. Udah deh guys, dah jing jam dan payah. Anda? Bisbek lah, negam dan payah. Ini putih kulit apa? Ini putih apa lah? Pemain kita asli mobil na. Man gezan mana balai lang tu mana tren gak mana beda asli mobil. Bayang masih kan di ini ayong mana? Jirin ada dengan sana bu ayong berai ada ayong buri. Karena bertambah saya ada gari omnang tang sampai je bezana pe akhir mengkung au. Beda hotel au puri per ruti per jalan saya ada kamu. Nah, yang boleh gomber na baba ni bida. Oh, itu lama berapa? Aku dah nama ruti kelabai nala ruti kejan sih. Aram ni labai yang kre भाजा रुटि लाबाय आदा मोना जागासिनो। सयजन रुटि लाबाय आरोना बाथोन भाजा ओमफ्राय दा जागासिनो ओमफ्राय आदा मोनाबो जागासिनो नै आयंआबो जागासिनो थांसै फरदा माबोरै मोनदों जानानै गोथाव नङा Yecot. Malah betul udah ketemu benar. Ketemu nggak. Tuh. Hak lah mendan, hak lah seleb. Ya ame ya. Kita ruti bekerja kamu nalar bayam mana berdasar sopir na. Bayam kental saya menggoda. Nih padar. YouTube Madar, Ayong, Nisar, Ibu, Ifungbai, Isi beda geder, Besok mesti geder beda nih lagi benar. So lo juga anda auto ni saya usah kena tu mana na, kamu menai pak gejan mana ni naik kamu menai mana, ya gejan kan ni cina oleh sian tina orang ni. Auto sana pe na orgas mazang ka. Mobil na dasu mobil pe pag sana pe na ini mana, masih berang kerja ses. Ada murah das pe ne, father atau gilang na. Dus. Yes, masih berang bos ta gila. Saya tu mana yang karena lah saya begitu alus pe ne. Dan apa? Fikang pe na lai jere kang pe be. Kamu sekam zakang bay, lengkang bay aram ne. Tos jere kang bay, jere kang nanda. Jerau sarot jana kena karena jenba. Ayong थैदोंमोन नालाय बै बिसानाव थांसै थांनानै दसे थानोसै ओमफ्राय थानानै फैफिनसै माने गोजान जायोना न'खराबो होमबाबो दा ओमफ्राय बाबामोना दा ओंखाम जानाय बिसोर जाथ'वाखै जों जाग्रोबाय ओमफ्राय जाग्रोनानै थांग्रोनोसै ओमफ्राय थांनानै थांफिनसै ओमफ्राय जों फंबाय दांदों ओमफ्राय उन्दुना थाफैनोसै माने जा थाला माने जा हर थाया आरोना स' गाइस आङो भिडिअ'खौ बेसिमाव दोनथ'नोसै
नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय भिडिअआथ' बे मोनसे भिडिअ गासैखौबो कभार खालामजोबनो हानाय नङा आरोना बेनिखायनो नोंथांमोना पार्ट 2खौ नेदो पार्ट 2खौ आङो नेक्स्ट मोनसेयाव होगोन स' बाय बाय लोगोफोर